can I have rice and this? Rice and this, okay? Want to check How much? Take away. I will eat here. 5,000 real, sir. Okay, 5,000. All right, please. Ese naling ko ni dableng ese. How much? One? $1. $1. Okay, one please. One big one. Good water. Saving. Saving how much, brother? Saving. $1. Huh? $1. $1. Hello, good morning, Pwibai. Diनै आङो थाइलेण्ड नागारनानै कम्बोडियायाव थांसिगोन आंना फ्लाइट दङ सुबर्णाभूमि इन्टारनेशनेल एयारपर्ट बेंककनिफ्राय दा फुंनि 7:30 सो बायदियावनो फ्लाइटआ कम्बोडियानि पेनम पेन केपिटेल सिटियाव आङो बिरलांगोन दा आङो थांसिगोन थाइ स्माइल एयारलाइननि काउन्टाराव आंना फ्लाइटआ थाइ स्माइल खोनानो मोनदों गोबांथार मानसिनाव 500 USD नङाबा 1000 USD बिदों होननानै आंनावथ' जेबो USD कैश गैया दा काउन्टाराव थांबासो मिन्थिसिगोन आंनाव बिगोन ना बिया आंनाव अल दा नेसेसारि डकुमेन्ट्सआ दं रिटार्न फ्लाइट टिकेट हटेल बुकिं ट्राभेल इन्सुरेन्स बेनिफ्राय वैक्सीनेशन सार्टिफिकेटबो गासिबो दंजोबो अनलि USD कैश गैया कम्बोडियायाव USD कैशखौ बाहायो दा थाइ स्माइल काउन्टाराव थांबासो मिन्थिसिगोन आंनाव बिगोन ना बिया नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आङो दा नोंथांमोननो खिन्थासिगोन Thai Smile ni counter biyo. Oh, 800 USD बिबाय आंनाव सोरनावबा बिदों सोरनावबा बियाखै एक्सचेन्ज खालामखांबाय $800 नि टटेल लादों 28,400 बाहात बे $800 नि थाखाय ओरैबायदि एक्सपेन्सिभ मालाबाबो एयारपर्टआव एक्सचेन्ज दा खालामखा ओरैबायदि हाई दस्राफ्राव एसे खममोन एयारपर्टनि बाहेरायाव आङो मैया दाख्लैफोर चेक खालामदोंमोन बिराद खममोन आं जाम्बा जादों एक्सचेन्ज खालामखानानै लायो बेनि थाखायनो नोंथांमोनहा एयारपर्टआव मालाबाबो एक्सचेन्ज दा खालाम बिराद हाई एक्सचेन्ज रेटआ दा आङो देखायहैसिगोन बे 800 कैश बर्डिं पासखौ मोनबाय जेरावबो माने आनलाकि इच एन्ड एभ्रि डकुमेन्ट्सखौ चेक खालामजोबदों आंनिखौ बेनि थाखायनो नोंथांमोनहाबो माब्लाबाफोर गुबुन हादरफ्राव बेरायहैयोबा डकुमेन्ट्सफोरखौ रेडि खालामनानै लाखाजोब जाहाथे जेबो प्रब्लेम जायैनि बायदि मालायफोरनावथ' कैश टेस्ट जेबोखौनो सोङाखै जाहैदों आंनावथ' कैश टेस्ट सोंलायबाय नुवाखै भियेटनामावबो रिटार्न फ्लाइट टिकेट सोंदोंमोन माने आनलाकि बायदि होनजायो दा इमिग्रेशनाव थांसिगोन इमिग्रेशनाव मा सोङो नोंथांमोननो खिन्थासिगोन आं दाहाय सिकिउरिटि चेक इन आरो इमिग्रेशनाबो कमप्लिट जाबाय स्मुथैनो जोबदों थाइलेण्डआव सिकिउरिटि चेक इनखौसो खालामगोरो इमिग्रेशननि सिगां दस्रा एयारपर्टफ्रावथ' इमिग्रेशनखौसो क्लियार खालामगोरो बिनि उनाव सिकिउरिटि चेक इन नाथाय थाइलेण्डआवबा सिकिउरिटि चेक इन बिनिफ्रायसो इमिग्रेशन गासिबो स्मुथैनो थांजोब्बाय नाथाय सिकिउरिटि चेक इनाव आंनि भेजिलिन बडि लशन्सखौ लाखिबाय मानो होनब्ला 100 मिलिग्रामनि बारामोन केबिन बेगेजाव 100 मिलिग्रामनि बारा लिक्विड जिनिसफोरखौ लानो हाया बेनि थाखायनो नोंथांमोनहा सोरबाफोर नेक्स्ट टाइमाव ट्राभेल खालामोबा गोसोआव लाखि चेक इन लगेजाव हायो चेक इन लगेजावथ' जेबो प्रब्लेम गैया नाथाय केबिन बेगेजाव लिक्विडफोरखौ लाव बुस्थुफोरखौ 100 मिलिग्रामनि बारा लानो मोना इन्डियान्सफोरनि थाखाय कम्बोडियायाव भिजा आरो भिजा अन आराइभेलबो होयो नोंथांमोनहा जुदि भिजा अन आराइभेल लानोबा भिजा अन आराइभेलबो लानो हायो आंथ' भिजासो लादों भिजाया बिराद इजि भिजानि प्रसेसा जास्ट उइदिन 3 वर्किं डेसआवनो मोनो भिजाखौ बेनिफ्राय USD $35 लायो बेनिफ्राय प्रसेसिं फी $7 ना बेसेबांबा टटेल लाइक $42 बायदियानो लानाय जायो भिजा एप्लाइ खालामोबा भिजा एप्लाइ खालामनायाव जेबो माने प्रब्लेम गैया आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन अनलि लाइक इन्सुरेन्स नांगौ हटेल बुकिं नांगौ बेनिफ्राय वैक्सीनेशन सार्टिफिकेट बेनोसै जेब्ला फर्म फिलआप खालामगोन कम्बोडियायाव मा जायगायाव थागोन बेनि एड्रेसखौ होनांगौ हटेल बुकिंआवनो मोनखायो बे हटेल बुकिंनि एड्रेसखौ होबानो जाबाय जेबो प्रब्लेम गैया बिराद इजि नोंथांमोनहा एप्लाइ खालामनो हागोन गावनो आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन जास्ट पासपर्ट कपि बेनिफ्राय पासपर्ट फट' कपि बेखौल' होनांगौ एड्रेस इन कम्बोडिया बेनिफ्राय नोंनि पासपर्टनि डिटेल्स कम्बोडियानाबो थाइलेण्डनि बायदि इमिग्रेशन फर्म होदों फ्लाइटआव हाबनाय लोगो
बेखौ फिल आप खालामनांगोन आरो इमिग्रेशनाव जमा खालामनांगोन बे फर्मखौ फिल आप खालामनोसै जाग्रा होदों ने खेवनानै नायनांसिगोन सिङाव मा दङ पेटिस स्माइल ड्रिंकनो माबायदि जाखो लोंबासो मिन्थिसिगोन वेफर स्पुन एबार स्माइल ड्रिंकखौ टेस्ट खालामसै दै सोगोनदां दैखौ माबायदि पेकिं खालामना होदों नै दा sugar sugar okay and the stick yes thank you कफिबो होबाय ने अख्रां गोजौआव कफि लोंबाय ने Phnom Penh International Airport आव सफैबाय just 45 minutes ल' लादों बेसिम सफैनो फ्लाइटनिफ्राय ओंखारबाय दा इमिग्रेशनाव थांगासिनो दङ इमिग्रेशनावबा मा सोंगोन गासिबो फर्मालिटिसफ्रा कमप्लिट जाजोब्बाय इमिग्रेशन कास्टम्स बेनिफ्राय आं दा एयारपर्टनि बाहेरायाव फैबाय सिम कार्डबो लानांसिगोन नोंथांमोनहा जुदि इ भिजा लानानै फैयोब्ला मोननै कालार कपि प्रिन्ट आउट खालामनानै लाबो सिम कार्डखौबो बायबाय $10 50 GB इन्टारनेट डाटा मोनदों बेनिफ्राय 1 monthनि भ्यालिडिटि फ्रि कला अनलि टु सेम नेटवर्क आङो दा एयारपर्टनिफ्राय थाबायबोबाय एयारपर्ट सिंनिफ्राय टेक्सिफोरखौ बुक खालामोबा एक्सपेन्सिभ जायो बेनि थाखायनो आङो एसे थाबायबोबाय कम्बोडियायाव फास्ट एप होननाय दङ बे फास्ट एपखौ आं डाउनलड खालामबाय आरो रेजिस्टारबो खालामबाय बे फास्ट एपआव अट' रिक्सा टेक्सि बायदिसिना बुक खालामनो हायो दा आङो एसे थाबायनानै बुक खालामसै जाहाथे एसे खम दामावनो मोननाय बायदि आङो जेब्ला एयारपर्टनिफ्राय ओंखारदोंमोन अब्ला आङो इन्ड'नेसियान आरो नेपालिसफोरबो लोगो मोनदोंमोन बेनिफ्राय आं सोंदोंमोन नोंसिनाव थाइलेण्ड बेंककआव USD कैश सोंदोंना सोङाखै होननानै बिसोर होनदों जोंनावथ' जेबो सोङाखै नायदो जों इन्डियान्सफोरखौल' जेरावखि थाङा मानो एसे डिसक्रिमिनेट खालामो सासे बेंगालरनि हिन्जावखौथ' 5000 USD बिदों जाहैदों फाग्ला 5000 USD नि भेलुखौ मिन्थिगौ नामा फाग्लाले आङो दा अट' रिक्सा बुक खालामसिगोन फास्ट एपनिफ्राय टुकटुकखौ बुक खालामबाय दा हस्टेलाव थांगासिनो इमिग्रेशनाव आंखौ जेबो सोङाखै जास्ट माने भिजाखौ नायदों बेनिफ्राय स्टाम्प खालामदों बास बेनोसै आरो Thank you. ओरैबायदि प्रब्लेम जायोना मोननै कारेन्सि बाहायोना रियेलबो बाहायो डलारबो बाहायो USD दा माने कनभार्ट खालामनांगौ डलारनिफ्राय रियेलनिफ्राय डलार बेबायदि कनभार्ट खालामनांगौ ओरैबायदि प्रब्लेम बिग एजी बुकिं where here हस्टेलाव थांबायमोन नाथाय दा चेक इन खालामनो होआखै बेडआ खालि गैथ'वा जाहैदों दा 2 PM निफ्रायसो माने चेक इन खालामनो मोनगोन बेनि थाखायनो आङो एसे बेरायलाबायनोसै सेभिं हाउ माच ब्रादार सेभिं $1 wow really very expensive in real
Cambodia currency how much? 4,000. Huh? 4,000. 4,000. Yeah. Okay, let's try. Saving. Yeah. You give me discount. You take 3,000. Is it okay? That's okay. I have no beer because only little. Yeah. All right. Right. Haircut how much? Okay, $2. $2. Wow, $2. $2 means how much? 8,000 real. It'll be expensive, yeah. $2 will be. You give me discount. Wow. Wow, $2. You take $2 haircut and saving together 10,000 real. because I have only little. Total 10,000 real is okay. total $2 you take. Okay. Yeah, cut hair and also this saving all together $2. Okay. Saving and cutting. Yeah. Okay. Yes. I'm getting more discount. Your window is closed, man. Yeah, no problem. Just start here. Now it's good. Now it's more handsome. $2जों खानायबो सिनजाबाय दारिबो हजाबाय दा ओंखाम जानो एसे थांसै नागिरहैलाबायनोसै मा मोनजायो Can I have rice and this? Rice and this, okay? Want to take How much? Take away. I will eat here. 5,000 real, sir. Okay, 5,000. All right, please. 5,000 real ni. Eसे ओंखाम मोनजाबाय आरो नै ओंख्रिया मा माथाय दाउ दङ दाउ बेदर बेनिफ्राय मा मैगंथाय बुजिनो मोनला गोथाव भियेटनाम आरो थाइलेन्डनिफ्राय गोथावसिन आरो दामाबो खमसिन एसे नालेंखरनि दाब लोंनोसै How much? One? $1. $1. Okay, one please. One big one. Good water. $1. Vietnamese currency how much? Vietnamese currency real 4,000. 4,000. Okay. Yeah, 4,000. 4,000 real. Yes, good water. 4,000 real. Cambodian currency ni lengbai. Bangrai gede gaya. गासिबो माने सरप्राइज जाजोबो नों बबेनि होननानै सोंनायाव इन्डियाननि होननानै खिन्थानायाव मानो होनबा गावसोर बायदि नुजोबो ना एखेयानो कम्बोडियायावबो गारिनि स्टीरिंआ लेफ्ट हेन्ड साइडआव बेनिफ्राय ड्राइभिंआ लामानि राइट हेन्ड साइडआव हस्टेलाव बेड मोनबाय नै बेडआ बेबायदि इजराइलनि जाहैदों बियो दासो फैदों बेबो Israel. नोंथांमोन देखायनोसै एसे नै बेलाय ट्रिपल डेकार नोंथांमोना डाबल डेकारखौ नुदोंमोन ना बे ट्रिपल डेकार एसे मेंबायबो रेस्ट लानोसै आं भिडिअखौ बाहायनो फोजोबनाय जाबाय